Praise the Lord, इसोरनि बाख्नाय जानाय जाथोंसै दिनैनि जि भिडिअ बे भिडिअनि गेजेरजों साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोना गोबां गियानफोरखौ मोननो हाथोंसै आरो गोबां बाथ्राफोरखौ सोलोंनो हाथोंसै अनजाग्रा प्रियफोर अरुणाचलाव जेब्ला अरुणाचलनि ख्रिस्टियान फरामा डिक्लेयार खालामनानै होबाय फोसावनानै होबाय जे अरुणाचला ख्रिस्टियान स्टेट जाबाय सोरगो रायजोआवबो आरो बेयावबो होननानै जेरै ख्रिस्टियान फरामा डिक्लेयार खालामबाय बेनि उनाव जोंनि आसामावबो मिडियानि सुबुंफोरा गोबां निउसफोरखौ दिहुनदों दिनै नोंथांमोननो बेबायदिनो निउसखौ लानानै फैदों रादाबखौ लानानै फैदों जेरावहाय मोनसे प्रेसबिटेरियान चार्चआव थांनानै बिथांमोना सोंहैदों जे माबायदि जाथावगौ माबायदि बाथ्रा बेफोर गासै बाथ्राफोरखौ बिथांमोना इन्टारभिउ लाहैदों दा बे प्रेसबिटेरियाननि जाय व्यक्ति मानाव गेदेर सार बिथाङा फोरमायनाय बाथ्रा नोंथांमोननो आं लानानै फैदों नोंथांमोना बे बाथ्राफोरखौ खोनासंगोन बिथांनि बुंनायफोरा माबायदि आरो बिनि उनाव आं जोबनाय फारसे माखासे बाथ्राफोरखौ मोजाङै नोंथांमोननो बुंनानै हैबावो अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना जि सोदोबखौ रावखौ खोनागोन जाय व्यक्तिनि बुंनायखौ खोनांगोन बिथांनि मुङानो जाहैबाय DK बर'आ जायहा सासे प्रेसबिटेरियान चार्चनि सासे दैदेनगिरि बिथांनि बुंनायखौ नोंथांमोना खोनागोन दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन गोबां बाथ्राफोरखौ सोलोंनो हागोन आरो इन्टारभिउ लाग्राया मा लादोंमोन बेफोर गासै बाथ्राफोरखौबो नोंथांमोना मोनथिगोन देब्ला प्रियफोर जेरै सरासनस्रायै खावलायबाय थायो खावलायनो हास्थायदों सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लागोन जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ मोनबाय थानो हागोन आरो लोगोसे गोबां बाथ्राफोरखौ सोलोंगोन आरो लोगोसे मोनसे लाइक होलांगोन आरो सानोब्ला शेयार खालामनो नोंथांमोना शेयार खालामनानै होगोन देब्ला प्रियफोर जि DK बरुवा सार बिथांनि बुंनाय बाथ्रा बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो हास्थायबाय जेरावहाय अरुणाचलाव ख्रिस्टियान फरामा डिक्लेयार खालामनाय लोगो लोगोनो ख्रिस्टियान स्टेट होननानै बुंनाय लोगो लोगोनो आसामावबो गोबां रोखोमनि दुंदुं हावहावा फैदों मिडियानि मानसिफोरा गोबां रोखोमनि इन्टारभिउफोरखौ लागासिनो दङ दा बिनिनो गेजेराव मोनसे इन्टारभिउखौ नोंथांमोन लानानै फैबाय अरुणाचल belongs to Jesus आज से स्वर्ग में डिक्लेयर कर चुका है अरुणाचल क्रिश्चियन स्टेट 15,000 মানুহে অৰুণাচল খ্ৰীষ্টিয়ানৰ বুলি ক'লেই হৈ নাযায় 15,000 মানুহে কৈ দিলে হ'বনে এইটো ময়ো আজি কৈ দিব পাৰোঁ অসমখন মই খ্ৰীষ্টান বিচাৰোঁ বা আমাৰ আছাম মিছন ফিল্ডৰ মানুহকেইটা কিন্তু সেইটোৱে যথেষ্ট নহয় চৰকাৰ আছে বিবেচনা কৰিব অৰুণাচলত এইদৰে অৰুণাচল খ্ৰীষ্টিয়ান ফৰামৰ পৰা অৰুণাচল বিলংছ টু জিচাছ অৰুণাচল খ্ৰীষ্টিয়ান কাহে ইত্যাদি উফৰি অহা বাক্যক লৈ চলি থকা চৰ্চাৰ পূৰ্বৰে পৰা অসমত বিভিন্ন সময়ত খ্ৰীষ্টিয়ান আগ্ৰাসনক লৈ দল সংগঠনে মাত মাতি আহিছে belongs to Jesus आज से स्वर्ग में डिक्लेयर कर चुका है अरुणाचल क्रिश्चियन स्टेट RSSৰ বিবিধ সংগঠন জনজাতি ধৰ্ম সংস্কৃতি সুৰক্ষা মঞ্চ হিন্দু যুৱ ছাত্ৰ পৰিষদ বজৰং দল আদিয়ে মিছনাৰীৰ বিৰুদ্ধে উত্থাপন কৰি আহিছে বহু গুৰুতৰ অভিযোগ যাৰ মাজত অন্যতম টকাৰ প্ৰলোভন প্ৰাৰ্থনাৰে বেমাৰ আজাৰ ভাল কৰাৰ প্ৰলোভন দি দৰিদ্ৰ অশিক্ষিত লোকক ধৰ্মান্তৰকৰণৰ জালত পেলোৱাৰ অভিযোগ আছে খ্ৰীষ্টিয়ান বিভিন্ন সংগঠন প্ৰতিষ্ঠানৰ বিৰুদ্ধে পিছে এই অভিযোগ এফালে খণ্ডন কৰিও প্ৰাৰ্থনাৰে ধৰ্মান্তৰকৰণৰ প্ৰক্ৰিয়াটো অস্বীকাৰো কৰা নাই অসম মিছন ফিল্ডে অৱশ্যে কৈছে প্ৰলোভনত পৰি অহা লোক প্ৰকৃত খ্ৰীষ্টিয়ান হ'ব নোৱাৰে কাৰণ আজি টকা পইচা দি যদি কোনোবাই খ্ৰীষ্টান বনোৱা বুলি কয় আপোনালোকে যিটো প্ৰলোভন দিয়া বুলি ক'লে কাইলৈ অন্য প্ৰলোভন দিলে তালৈ তেওঁলোক যাব পাৰে কাৰণ তেওঁলোকৰ ধৰ্ম নাই তেওঁলোকৰ প্ৰলোভনৰ প্ৰতি আসক্ত কাইলৈ আন কোনোবাই প্ৰলোভন দিলে হয়তো তেওঁ তাত থাকিব আৰু 2 নম্বৰতে যিটো আপুনি কৈছে বেমাৰ আজাৰৰ অজুহাত লৈ আমি বিশ্বাস কৰোঁ যে ঈশ্বৰ সৰ্বশক্তিমান আমি অসুস্থ আহিলে প্ৰাৰ্থনা কৰোঁ তেওঁলোকৰ আমি দেখিছোঁ বহুত ভালো হৈছে আৰু বহুত হোৱাও নাই আৰু যিসকলে সেই বিশ্বাসত আহিছে আপোনালোকে কৈছে সেই প্ৰলোভন পায় তেনেহ'লে তেওঁলোকে নিশ্চয় উত্তৰ পাইছে তেওঁলোকে হয়তো বেমাৰ আজাৰৰ পৰা ভাল পাইছে কিন্তু সেই বিশ্বাস লৈয়ে যদি তেওঁলোক খ্ৰীষ্টত আহিছে সেয়াও ভাল কথা নহয় উচিত নহয় একে সময়তে মিজোৰামৰ পৰা পৰিচালিত হোৱা অসম মিছন ফিল্ডে গীৰ্জা আগ্ৰাসন চলোৱাৰ অভিযোগক খণ্ডন কৰা এইগৰাকী মিছন ফিল্ডৰ বিষয়া DK বৰুৱাই গীৰ্জাসমূহে বিদেশী পুঁজিৰে ধৰ্মান্তৰকৰণ চলোৱাৰ অভিযোগৰ উত্তৰ দিলে এইদৰে ব্যক্তিগত বস্তু মই কাকো আঙুলি টোৱাব যাব নোৱাৰোঁ কিন্তু কোনোবাই নিজৰ স্বাৰ্থত হয়তো তেনেকুৱা কৰিবও পাৰে কিন্তু যিখিনি আপুনি ফুল ফ্লেজেড চাৰ্চ পাব যেনেকৈ কেথলিকসকল আছে প্ৰেছবিটেৰী আছে বেপ্টিষ্ট এইখিনিতো তেনেকুৱা মোৰ বদৰে থাকিব নালাগে কিন্তু হয় ক'ৰবাত এটা দুটা পাৰ্চনেল নিজে এটা চাৰ্চ খুলি যেনেকৈ নিজে এটা মন্দিৰ বনাই লয় তেনেকৈ নিজে এটা চাৰ্চ খুলি তেওঁ মানুহ বিচাৰে কাৰণ
কিবা এটা হওক নহওক ধৰ্ম বুলি ক'লে মানুহে অকণমান দান বৰঙণি কৰাত ইচ্ছুক হয়ে ঈশ্বৰৰ নামত। এতিয়া মই যদি এটা চাৰ্চ কৰিলে মই যদি 10জন মানুহ গোটাই ল'ব পাৰোঁ, তেওঁলোকৰ দান বৰঙণিখিনি যদি মই ল'ব পাৰোঁ, তেনেকুৱা হয়তো যদি কোনোবাই কৰিছে মই জনাত নাই, কিন্তু থাকিবও পাৰিম। একে সময়তে খ্ৰীষ্টিয়ানসকলে ধৰ্মান্তকৰণৰ বাবে খ্ৰীষ্টিয়ান চাকৰিয়ালক নিজৰ দৰমহাৰ টকা দান দিয়াটো বাধ্যতামূলক বুলি অভিযোগৰ উত্তৰ দি DK বৰুৱাই ক'লে, খ্ৰীষ্টিয়ানত ইছলামৰ জাকাতৰ দৰে 10ম ভাগৰ নিয়ম আছে। একোজন চাকৰিয়াল ব্যৱসায়ীয়ে 10% দান কৰাৰ নিয়ম আছে খ্ৰীষ্টিয়ানত। আৰু আমাক এটা শিক্ষা দিয়া হৈছে যে যি দিছে তাৰে 100 ভাগৰ 10 ভাগ, অৰ্থাৎ 10%টো সেইটো ঈশ্বৰৰ নামত আপোনালোকে ব্যৱহাৰ কৰিব লাগে। ইফালে ধৰ্মান্তৰিত খ্ৰীষ্টিয়ানে নিজৰ পৰিচয় লুকুৱাই ৰখাক লৈও নিজৰ প্ৰতিক্ৰিয়া প্ৰকাশ কৰিছে অসম মিছন ফিল্ডৰ এইগৰাকী বিষয়ববীয়াই। তেওঁ স্পষ্টকৈ কৈছে, পৰিচয় লুকুওৱা অনুচিত খ্ৰীষ্টিয়ানে। আপুনি যদি এজন খ্ৰীষ্টীয়, আপুনি নিজকে খ্ৰীষ্টীয় বুলি ক'ব লাগিব। আপুনি মই অথনি অকণমান কথা পাতোঁতে কৈছিলোঁ, তো আমাৰ শাস্ত্ৰত কোৱা হৈছে আপুনি যদি গৰম হয় গৰম হওক, আপুনি যদি ঠাণ্ডা হয় ঠাণ্ডা হওক। আপুনি যদি বিশ্বাস কৰে আপুনি বিশ্বাস কৰক, আপুনি যদি বিশ্বাস নকৰে আপুনি বিশ্বাস নকৰক। গতিকে আপুনি যদি খ্ৰীষ্টীয় হয় আপুনি খ্ৰীষ্টীয়, আৰু যদি নহয় আপুনি নহয়। খ্ৰীষ্টীয় হ'লে সকলোতে খ্ৰীষ্টীয় হ'ব লাগিব। অসম মিছন ফিল্ডে প্ৰকাশ কৰা প্ৰতিক্ৰিয়াৰ পাছত ইমান দিনে অভিযোগ কৰি অহা দল সংগঠনসমূহে ইয়াৰ প্ৰত্যুত্তৰ কিদৰে দিয়ে সেয়াহে লক্ষণীয় হ'ব। ভিডিঅ' জাৰ্নেলিষ্ট পংকজ বৰাৰ সৈতে ৰাজু বৰুৱাৰ ৰিপৰ্ট। सेथि बाथ्रा अरुणाचला ख्रिस्टियान स्टेट होननानै ख्रिस्टियान फरामा डिक्लेयार खालामनाय बाथ्राखौ सार बिथाङा बुंदों जे 15,000 मानसिनि गेजेराव बुंनाया जेबो जानाय नङा होननानै, आरो बे नंगौ बाथ्रा सैथो। नाथाय मेजरिटी मास्ट बी ग्रान्टेड। अरुणाचलाव 30%निबो गोबां ख्रिस्टियान सुबुंफोर दङ आरो बिनि गुबुन गुबुन धोरोमफोरा बिनि गाहायाव गोनजासो दङ। नाथाय बेखौ गासै सरकारा नायगोन, प्रशासन बिभाग दङ, गासै सरकारनि आयेन बायदि गासैबो जागोन, आरो बिनि उनाव जुदि नंगौ होननानै बुंनांगौ जायोब्लाबो बे गासै सिस्टेमेटिकेलि जागोन। बे बाथ्राया सैथो। आरो गिबियावनो इसोरनि इच्छाया मा बेबायदिहै जागोन। मानसिफोरा जेसेबांखि बाधा खालामा मानो, जुदि इसोरनि इच्छाब्ला बे गासैबो खामानिफोरा जाबोगोन एबा जाफुंगोन। आरो नैथि बाथ्रा बिथाङा बुंबावदोंमोन, बेनो जाहैबाय जिहेतु बिथांखौ इन्टारभिउ लाग्रा मिडियानि मानसिफोरा सोंदों जे प्रल'भन होनानै ख्रिस्टियान जानायनि बाथ्रा। येस, नंगौ। दिनै सोरबाया जुदि थारैनो सोरबा दुस्थु मानसिफोरा फैसा होनानै जुदि ख्रिस्टियान खालामदोंब्ला बेथ' नंखाय खाथार। जिसु ख्रिस्ट'आ जिहेतु जोंखौ फोरोङाखै। आरो सोरबाया जुदि थारैनो बेबायदि प्रल'भन मोननानै लुबैनायखौ मोननानै माबा मोनसे धोन दौलतखौ लानानै जुदि फैदोंब्ला बियो प्राकृत सैथोआव जिसु ख्रिस्ट'खौ नुवाखै होननानै बिथाङा बुंदों। आरो बे बाथ्राखौ आंबो बुंगोन जे थारैनो जिसु ख्रिस्ट'खौ नुवाखै। गाबोन सोरबा जुदि बाइक मोनसे होगोन होनोब्ला बे मानसिया बैथिं थांनो हागौ, सोरबा न' मोनसे होगोन होनब्ला बैयाव थांनो हागौ। गाबोन मुस्लिमनि मानसिफ्रा फैनानै बुङोब्ला जों नोंनो बास मोनसे होगोन होनोब्ला हयथ' बियो बैयाव थांनो हागौ। बेबायदिहै बे मानसिया सोलायबाय थागोन, मानोना बियो प्राकृत इसोरखौ, सैथो इसोरखौ, जिसु ख्रिस्ट'खौ नुवाखै। दा बेयावखायनो जिसु ख्रिस्ट'नियाव बेबायदि लुबैहोनानै फैनाया जाया। आरो थामथि बाथ्रायाव बुंबावदोंमोन, आर'जनि बिसयाव सोरबा गानानै, बेराम गानानै फैदोंब्ला बेबो एसे गोरोन्थि होननानै बिथाङा बुंदों। अबयसे बे बिसयाव गावबा गाव अपिनियन, नाथाय बे बेलायाव आं ओरैसो बुंनो नागिरदों, सोरबाया फोथायनायजों जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव आर'ज खालामजानो फैदोंब्ला, जिसु ख्रिस्ट'निफ्राय सोखाजानायखौ हास्थायदोंब्ला बे साभाबिकखा। मानोना एक्सपिरियेन्सखौ मोनदों। जेब्ला जोङो बाइबेलखौ बेखेवनानै नायगोन, जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव गोबां बेक्तिफोरा, आथिं लेंग्राफोरा फैदोंमोन, मोदाय हमजानायफोरा फैदोंमोन। आरो जेब्ला जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव बैफोरबायदि बेरामि सुबुंफोरा फैदोंमोन, सोखाजादोंमोन, आरो बै बेक्तिफोराबो जिसु ख्रिस्ट'खौ उनसंदोंमोन, जिसु ख्रिस्ट'नि उन थांदोंमोन आरो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदोंमोन। थिग दिनैबो बेबायदिनो गोबां बेक्तिफोरा, जाय मानसिफोरा बेरामि, बिसोरो जिसु ख्रिस्ट'निफ्राय सोखाजानायखौ मोननायखाय जिसु ख्रिस्ट'नियाव बिसोर फैदों, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदों। आरो बेयाव जेबो गोरोन्थि गैया, बेयो लुबैहोनायनि बाथ्रा फैया। बे जाहैबाय एक्सपिरियेन्सनि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'खौ नाजावो, मानोना जिसु ख्रिस्ट'आ सैथो इसोर होननानै बिसोरो फोरमान मोनदों। दा बेयावहाय बिथांमोना जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदों, बेयाव लुबैहोनायनि बाथ्रा फैया आरो गोरोन्थिबो जाया। अनजाग्रा प्रियफोर, बेनि उनाव थामथि बाथ्रायाव जाहैबाय, गोबां इन्टारभिउ लाग्राफोरा बुंगासिनो दङ, आसामनि मानसिफोरा गोबाङा बुंगासिनो दङ जे जुदि ख्रिस्टियान जाबायब्ला मानो ख्रिस्टियान जानायखौ दोनखोमायो होननानै गोबाङा बुंदों। सोरबा दङ नामा बेबायदि? जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायनि उनावबो
गावखौ दोनखोमायो सरकारनि नोजोराव माबा मोनसे सेन्सास फैयोब्ला बेबायदि दोनखोमादों नामा आं ख्रिस्टियान होननानै बुंनानै लानो बादों नामा दोनखोमादों नामा बे जुदि जादोंब्ला बे गोरोन्थि जों जिहेतु जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय जिसु ख्रिस्टखौ मोनबाय जोङो थोंजों जानो नांगोन येस आइ एम ख्रिस्टियान आं ख्रिस्टियान आं जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय आं जिसु ख्रिस्टखौ उनसंग्रा आं ख्रिस्टियान बे बाथ्राखौ बुंनो नांगोन गभर्नमेन्ट जेब्ला माबा मोनसे सेन्सास फैयोब्ला बबेबा स्कुलाव जुदि एडमिसन होयोब्ला बहाबा कलेजाव एडमिसन होयोब्ला बहाबा जुदि बबेबा साखरियाव थायोब्ला बुंनांगोन फर्म फिल आप दङ रिलिजन्स what religions are you बेखौ सोङो नोंथाङा बबे रिलिजननिफ्राय नोंथाङा होननानै आरो बेयाव नोंथाङा ख्रिस्टियान होननानै बुंनो नांगोन बेखौ दोनखोमानो नाङा जुदि सोरबा जुदि दोनखोमादोंब्ला बेयो पाप जादों महा गिदिर पाप जानानै दङ आं आवगायावबो बे बिषयाव भिडिअ बनायदों सोरबा जुदि गावखौ जिसु ख्रिस्टनि नङा होननानै जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनि उनावबो जिसु ख्रिस्टनि नङा होननानै बुंना लायोब्ला बेयो महा गिदिर पाप जायो दा बेवहाय बे बिषयावबो साफ्रोम ख्रिस्टियानफोरा साबधान जानानै थानो नांगौ जे जों ख्रिस्टियान होननानै बुंनो नांगौ आं ख्रिस्टियान होननानै बुंनांगौ अफिसियेलिबो फरायसाफोराबो जाय व्यक्तिफोराबो सेन्सासावबो जिखुनु जाया जि खामानि फैयो येस वी आर ख्रिस्टियान आं ख्रिस्टियान होननानै बुंना लानो नांगौ अनजाग्रा प्रियफोर जों मोनफ्रोमबो बिसयनिफ्राय एबा मोनफ्रोमबो बिसयाव सांग्रां जानाया गोनांथिथार मानोना जोंनि सायाव गोबां सुबुंफोरा नोजोर होगासिनो दङ नोजोर दोनगासिनो दङ दा बेयावहाय जों गोबां सांग्रां जानानै खामानिखौ मावनो नांगौ सांग्रां जानानै इसोरखौ खुलुमनाय सिबिनायखौ खालामनो नांगौ दा बेयावहाय दिनैनि रादाबखौ बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय इयुननि समाव गोदान भिडिअखौ लाबोगोन अनजाग्रा प्रियफोर आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो गोबां बाथ्राफोरखौ सोलोंनो हादों होननानै फोथायदों देवब्ला इयुनाव फैफिनबावसिगोन दिनैनि थाखाय एबा दानि थाखाय बेसेयावनो दोनथ'नोसै थेंक इउ